खुलुमबाय गिबियावनो बड' जोबनो सानलायगोन नोंथांमोनखौ गासिबो सानलांबरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय आं दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम सुकन्या समृद्धि योजना बे स्किमनि बागै खोन्थाहरनो सानदों बे स्किमा जोबोद मोनसे मोजां स्किम नाथायबा दाबो गोबां मानसिफ्रानो बे स्किमनि बागै मिथिनो मोनाखै आरो साफा सानै खोनादोंबाबो जेनेबा नोंथांमोना बे स्किमखौ सोरबादि मानसिया एप्लाइ खालामनो हायो आरो बेजों लोगोसेनो बे स्किमजों नोंथांमोना मा मुलाम्फा मोननो हागोन बोरै एप्लाइ खालामनांगौ मा डकुमेन्ट्स नांगौ बेफोरनि बागै नोंथांमोना गोबांनो मिथिया दा बेनिखायनो आङो बे भिडिअनि गेजेरजों बे सुकन्या समृद्धि योजना बे स्किमनि बागै आबुङै खोन्थाहरगोन जाहाथे नोंथांमोना बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव बे स्किमनि बागै आबुङै मिथिनो हायो आरो नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लानो हायो गिबियावनो आं नोंथांमोननिसिम गासिनिसिमबो गुरै खावलायहरनाय थाग्रोबाय जायफोर नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैनाय नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबादिनो माखासे गोनांथार भिडिअखौ बे चेनेलनि गेजेरजों मोननो हायो आङो स्किमनि पुरा डिटेल्सखौ हरजोबगोन दे जेनेबा मा बेनिफिट्स मोननो हागोन सोरबादिया एप्लाइ खालामनो हागोन बोरै एप्लाइ खालामनांगौ बेफोरनि बागै मिथिजोबनो हागोन नोंथांमोना जेबो टेनसन लानो नाङा भिडिअखौल' नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायलां गिबियावनो आं मोनसे खोथाखौ बुंहरनो सानदों बेहाय आं गिबियावनो बेनिफिट्सनि बागै खोन्थाहरग्रोनो सानदों दे जेनेबा इलिजिबिलिटिखौ नोंथांमोना मिथिनाया गिबियावनो बेयो मोजांसिन जागोन इलिजिबिलिटि माने नोंथांमोना माबायदि जानांगोन बे स्किमखौ एप्लाइ खालामनो थाखाय दा बेहाय नोंथांमोना नायनो हागोन बे स्किमखौ मात्र हिन्जावसा गथ'फ्राल' एप्लाइ खालामनो हागोन आरो बे हिन्जावसा गथ'नि बैसोआ जोनोम जानायनिफ्राय लानानै 10 बोसोरनि बैसोनियाल' एप्लाइ खालामनो हागोन बेखौ मिथिना लाबानो जाबाय जोनोम जानायनिफ्राय 10 बोसोर बैसोसिम दायो दङबा गेजेराव दङबा नों बे हिन्जावसा गथ'नि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनानै होनो हागोन बेखौ मिथिना लाबानो जाबाय दा नोंथांमोना मिथिनो हाबाय बे स्किमखौ सोर एप्लाइ खालामनो हायो सुकन्या समृद्धि योजनाखौ हिन्जावसा गथ'आल' बे स्किमनि थाखाय एलिजिबल जायो जुदि बे हिन्जावसा गथ'नि बैसोआ 10 बोसोरनि बारा जायाखैबा एप्लाइ खालामनो हागोन 10 बोसोरानो जोंहा बे मेक्सिमाम एजआ बेखौ मिथिना लाबानो जाबाय हिन्जावसा गथ'आ 10 बोसोरनि बारा बैसोनि जानो मोननाय नङा दे आं दानिया बेनिफिट्सनि बागै खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना दा मिथिबाय हिन्जावसा गथ'ल' एप्लाइ खालामनो हायो दा नोंथांमोना मिनिमाम इनभेस्ट खालामबाय थानांगोन बे स्किमनि जोहै इनभेस्ट खालामनायनि उनाव नोंथांमोना बेसेबां रिटार्न मोननो हागोन बेखौबो खोन्थाहरगोन दा बेनिखायनो जोबोद मोनसे मोजां स्किम बेसेबां रिटार्न मोननो हागोन बेखौ मिथिनो हागोन एसे उनाव नोंथांमोना दा बेहाय बुंदों आरो नों मिनिमाम खमथारबाबो नोंथांमोना बोसोरसेयाव 250 रां नोंथांमोना इनभेस्ट खालामबाय थानो हागोन बेखौ बेहाय जोंहा बुंदों दे बिनिफ्राय बेसेबांहालागै नोंथांमोना मेक्सिमाम बेसेबांसिमहालागै नोंथांमोना इनभेस्टमेन्ट खालामनो हागोन ना बोसोराव 1,50,000 रांसिम नोंथांमोना इनभेस्टमेन्ट खालामनो हागोन होनना बेहाय बुंदों दा बे नोंथांनि सायावसो सोनारसिगोन ओरैनोथ' नोंथांमोना बेखौ मान्थलिथ' नोंथांमोना हरबाय थानो नाङा नोंथांमोना इनभेस्ट खालामबाय थानो नाङा नोंथांमोना बोसोरावसो इनभेस्ट खालामनो हायो जेनेबा हमना ला बेथ' 250 राङाथ' जोबोद खम रां बोसोरसेयाव नोंथांमोना 250 रांबाथ' बारा फैसा जाहैनाय नङा जुदि हमना ला नोंथांमोना 1,000 रां नोंथांमोना बोसोरसेयावसो दोनोबा अब्ला नोंथांमोननि फैसा बेसेबां जाहैगोन मेजरिटि एमाउन्ट बेसेबां मोननो हागोन बेफोरखौ आं आबुङै खोन्थाहरगोन बेनिखायनो भिडिअखौल' नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायलां जेनेबा नोंथांमोना बोसोराव जुदि 250 रां दोनोबा नोंथांमोना इन्ट्रेस्ट रेटखौ बेसेबां मोननो हागोन 8% नोंथांमोना इन्ट्रेस्ट रेट मोननो हागोन दा बेहाय मेजरिटि पिरियडा बेसेबांनो 21 बोसोर बेखौ मिथिना लाबानो जाबाय जेब्ला माने बे हिन्जावसा गथ'आ 20 बोसोर जायो अब्ला मेजरिटि जाहैगोन बेखौ मिथिना लाबानो जाबाय बेसेबां बोसोरसिम नोंथांमोना फैसाखौ दोननांगौ आं बेखौबो खोन्थाहरगोन बेखौ नोंथांमोना सिन्था खालामनाङा गिबियावनो आं नोंथांमोननिसिम बेनिफिट्सनि बागैथ' नोंथांमोना आबुङै गासिबो मिथिबाय जानांगौ बिनिफ्राय दानिया फैदो इलिजिबिलिटि क्राइटेरियानि बागै एसे खोन्थाहरगोन आरो माखासे बेनिफिट्सनि बागै आं एसे उनाव खोन्थाहरबावगोन जेनेबा नोंथांमोना हमना ला 2,000 रां दोनोबा बोसोरसेयाव अब्ला नोंथांमोना खै बोसोर दोननो नांगोन आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोना मेजरिटि एमाउन्ट हिसाबै बेसेबां मोननो हागोन माने इन्ट्रेस्ट रेटखौ नोंथांमोना बेसेबां मोननो हागोन बेसेबां फैसा जाहैगोन बेफोरखौ आं नोंथांमोननिसिम एसे उनाव खोन्थाहरगासिनो दङ नोंथांमोना नायलांबायल' थाबानो जाबाय दा बेहाय मिथिखाबाय नोंथांमोना एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ हिन्जावसा गथ'आ एप्लाइ खालामनो हागोन जोनोम जानायनिफ्राय 10 बोसोरनि सिङाव एप्लाइ खालामनो हागोन दा बेनिफ्राय नोंथांमोना बे हिन्जावसा गथ'नि एप्लाइ खालामनो थाखाय बे हिन्जावसा गथ'नो नोंथांमोना बेंक एकाउन्ट खुलिना होनो नांगोन बेखौ मिथिना मोननाय जाबाय माने मोनसे सिंगोल एकाउन्ट नोंथांमोना खुलिनांगोन होननानै बेहाय बुंदों दा बेनिफ्राय हमना ला न'खराव नोंथांनि न'खराव जेनेबा हमना ला गथ' हिन्जावसा सानै दङबा बिथांमोननि बैसोआ जेनेबा 10 बोसोरनि बाराखैबा नोंथांमोना सानै बे गथ' हिन्जावसानि थाखाय बे स्किमखौ एप्लाइ खालामना होनो हायो होननानै बेखौ बेहाय लिरनानै होदों दे नोंथांमोना बेखौ आरोबाव डिटेल्सै फरायना नायफैनो हागोन सानैनि बारा गथ'फोरनि थाखाय नोंथांमोना बे स्किमनि जोहै एप्लाइ खालामनो हाया बेखौ मिथिना लाबानो जाबाय हौवासा गथ'फ्रा बे स्किमखौ एप्लाइ खालामनो हाया नोंथांमोना आरो माखासे सोंहरबावगोन हौवासा गथ'फ्रा एप्लाइ खालामनो मोनगोन ना मोना बेफोरबायदि माखासे आरो गोबां जाथामला सोंगोन दा बेनिखायनो आं बेखौबो बुंहरनाय जाबाय दा बे स्किमखौ नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हाया दे नोंथांमोना बेखौ अफलाइनसो एप्लाइ खालामनो हागोन दा नोंथांमोना बेखौ बबे बेंकआव थांनानै नोंथांमोना बे स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन बेखौबो खोन्थाहरगोन आङो नोंथांमोना जेबो सिन्था खालामनाङा आबुङै आं बे भिडिअनि गेजेरजों डिटेल्सै खोन्थाहरजोबगोन जाहाथे नोंथांमोना जेबो माने कुइसन थाया आरो
बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव नोंथांमोना नायनो हागोन ने पाब्लिक सेक्टर बेंकआवबो आरो पोस्ट अफिसावबो नोंथांमोना बे स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो खाथिनि पोस्ट अफिसाव थांनानैबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन नङाबा नोङो SBI जायखिजाया नोङो पाब्लिक सेक्टर बेंक्स प्राइभेट सेक्टरावबो नोंथांमोना HDFC बेंक एक्सिस बेंक ICICI बेंक बेहाय थांनानैबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दा नोंनि सायावसो जासिगोन बे नोङो बबे पाब्लिक सेक्टर बेंक्स माने नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय SBI बेफोर गासिबो जोंहा पाब्लिक सेक्टर बेंक्स गभर्नमेन्टनि बेंक्स बेफोर प्राइभेट सेक्टर होनोबा HDFC बेंक बेफोरावबो नोंथांमोना खुलिनो हागोन होननानै बेहाय बुंदों आरो नोंथांमोना गोरलैसिन खामानिखौ मावनो लुबैबा पोस्ट अफिसाव थांबानो जाबाय पोस्ट अफिसा मानो होनबा जोंहा खाथिसिनाव थायो नालाय न'नि खाथिसिनाव जायो बेहाय पोस्ट अफिसाव थांनानै नोंथांमोना बे स्किमनि थाखाय एप्लाइखौ खालामनो हागोन होननानै बेहाय बुंदों दा बेनिफ्राय जोंहा एप्लाइ खालामनाय समाव नोंथांमोना मा डकुमेन्ट्स नांगोन बेखौ खोन्थाहरनो सानदों बे हिन्जावसा गथ'नि नोङो बे स्किमखौ एप्लाइ खालामनो सानदों बे गथ'नि बेहाय बार्थ सार्टिफिकेटखौ होनांगोन बिनिफ्राय आइडेन्टिटि प्रुफ होनांगोननो आइडेन्टिटि कार्ड होनांगोननो जेनेबा गार्जेननि फट' आइडिखौ होनांगोन बिनिफ्राय एड्रेस प्रुफ होनांगोन पेरेन्ट्सनि एप्लिकेन्ट पेरेन्टनिखौ होनदों माने पेरेन्ट्सनि नोंथांमोना एड्रेस प्रुफखौ होनांगोन बिनिफ्राय पान कार्ड भटार आइडि कार्ड बे पेरेन्ट्सनिखौ नोंथांमोना होनो नांगोन बिनिफ्राय सुकन्या समृद्धि योजना बेनि एकाउन्ट ओपनिं फर्म नोंथांमोना मोननो हागोन बेखौ जेब्ला नोङो पोस्ट अफिसाव नङाबा जायखिजाया नोङो बेंकआव थाङोबा बेनि फर्मखौ मोनखागोनखा बेखौ मिथिना लाबानो जाबाय बिनिफ्राय नोंथांमोना माखासे डकुमेन्ट्स आरो बिथांमोना बिनो हागौ जेनेबा नोङो बे पोस्ट अफिसाव थाङोबा एबा जायखिजाया नोङो बेंकआव बे एकाउन्टखौ खुलिनो थाङोबा बिथांमोना माखासे डकुमेन्ट्स बिबावनो हागौ बेफोरखौ नोंथांमोना जेब्ला माने थांगोन अब्ला नोंथांमोना खुलिनो होनानै थांगोन अब्ला नोंथांमोना मिथिनो हागोन बिथांमोना गासिखौबो डिटेल्सै खोन्थाहरगोन दा नोंथांमोना बेनि बागै मिथिखाबाय मा डकुमेन्ट्स नांगौ डकुमेन्ट्सफ्रा एसेबां गोरायानो गैखाया मात्र' बे हिन्जावसा गथ'नि एकाउन्ट मोनसे खुलिनांगौ जाय जेनेबा पोस्ट अफिसाव थाङोबा बे गथ'नि नामाव एकाउन्टखौ खुलिबानो जाबाय अब्लानोथ' बे स्किमनि थाखाय एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेहाय जोंहा मेन खोथायानो जाहैबाय बेसेबां नोङो फैसा इनभेस्ट खालामोबा नोङो बेसेबां रिटार्न मोनगोन बेनो जोंहा मेन खोथाया बेहायथ' जेबो एसेबां माने डकुमेन्ट्सआनो नांखाया दा बेहाय आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों जेनेबा हमना ला नोङो बोसोरावथ' ओरैनो माबानिफ्राय दोननो हायो नोङो 250निफ्राय दोननो हायो नाथायबा बे 250आथ' बोसोराव जोबोद खम जागोन एसेबांबा बुरजा नों फैसा मोनहैनो हानाय नङा जेनेबा हमना ला नोङो बोसोरसेयाव 1000 रां दोनोबा नोंथाङा बेसेबां जाहैगोन बेखौ खोन्थाहरनो सानदां 1000 जायोबा नोंथांमोना 15 बोसोर दोननांगौ नालाय बे स्किमनि जोहै 1000 दोनोबा नोंथांमोननि जेनेबा आं बे हिन्जावसा गथ'नि बैसोआ दायो हमना ला 5 बोसोर आं बे 5 बोसोरखौ सेलेक्ट खालामना होदों दै अब्ला नोंथांमोननि बे दा जेनेबा देग्लायसो हिन्जावसा गथ'आ दायो 5 बोसोर जाबाय जेनेबा नोंथांमोना दायो सानदों जेनेबा खुलिना होगोन होननानै बे सुकन्या समृद्धि एकाउन्टखौ अब्ला नोंथांमोना देग्लायनिफ्राय लानानै अब्ला बेसेबां बोसोरसिम नोंथांमोना नायनो हागोन 15,000 जाहैगोन 15 बोसोराव 1000 खरि नोंथांमोना बोसोराव दोनोबा अब्ला 15 बोसोरसिम दोननांगौबा बेसेबां जाहैगोन 15,000 नोंनि बे माबाया जाहैगोन टटेल इनभेस्टमेन्टआ जाहैगोन नोंनि फैसाया जाहैगोन बिनिफ्राय नोंनि बे 15,000 फैसायाव नोङो बेसेबां इन्ट्रेस्ट मोननो हागोन नायबानो जाबाय नोंथांमोना टटेल इन्ट्रेस्टआ बेसेबां जाहैगोन 31,184 जागोन बे इन्ट्रेस्ट एमाउन्टसो बेखौ मिथिना लाबानो जाबाय मेजरिटि इयार मा बे बेसेबां सनाव मेजरिटि जागोन 2045आव जोंहा मेजरिटि जागोन बिनिफ्राय मेजरिटि जानाय समाव नोंथाङा बेसेबां फैसा मोननो हागोन 46,184 फैसाखौ नोंथाङा मोननो हागोन जुदि नोङो बोसोराव 1000 रां खरि नोंथाङा दोनोबा बे हिन्जावसा गथ'नि नामाव बेखौ माब्ला मोनहैगोन बे हिन्जावसा गथ'आ बिनिफ्राय जेब्ला बिथाङा 2 बोसोर जाहैबा दा बे 2 बोसोरावथ' जोबोद मोजां बे हिन्जावसा गथ'आ बे समाव फरायफुनाय जाहैगोन एबा माबा मोनसे खामानियाव नांगौ जानायाव बे जुदि नोङो दायो हिन्जावसा गथ'आ जेनेबा नोंनाव हिन्जावसा गथ' दङबा बिनि नामाव जुदि नोङो बे सुकन्या समृद्धि एकाउन्टखौ खुलिना होयोबा जोबोद मोनसे मुलाम्फा गोनां जाहैगोन दा बेनिखायनो आं खावलायो गासिबो एप्लाइ खालामना होगोन होननानै पेरेन्ट्सफोरा दा बिनिफ्राय जेनेबा हमना ला पेरेन्ट्सफ्रासो दोननांगोन नालाय गथ'आथ' बहा दोननो हानो बे 1000 रांखौलाय पेरेन्ट्सआसो दोननांगोन बोसोरसेयावसो 1000 रां दोनोबा बेसेबां फैसा जाहैगोन आं बेखौ दायो नोंथांमोननिसिम खोन्थाहरबाय जेनेबा हमना ला बोसोरसेयाव सोरबा सानदोंबा 5,000खौनो आं दोनगोन होननानै नोंथांमोना बे 5,000खौ खै बोसोर दोननांगोन 15 बोसोर दोननांगोन दायो जेनेबा गथ'नि बैसोआ हमना ला दायो 3 बोसोर जाबाय होननानै आं बेहाय हमना लाबाय आरो जायखिजाया नोंथांमोना बेबादि नायफिननो हागोन 3 बोसोर जायोबा देग्लाय बोसोरनिफ्रायसो नोंथांमोना बे सुकन्या समृद्धि योजनानि जै एप्लाइखौ खालामनो सानदोंबा बेनिखायनो आं बेहाय 2024खौ होना होखाबाय नोंथांमोना गोबाङानो एप्लाइ खालामाखै जानो हागौ जायफोर नोंथांमोननियाव माने फिसा हिन्जावसा दङ दा बेहाय जागोन बिथांनिया जेनेबा बोसोरसेयाव 5,000 खरि दोनोबा
जोंहा 15 बोसोराव बेसेबां फैसा जाहैगोन टोटल नोंनि बे इनभेस्टमेन्टआ बेसेबां जाहैगोन 75,000 जाहैगोन होननानै बेहाय बुंदों बिनिफ्राय टोटल इंटरेस्टखौ नों बेसेबां फैसा मोननो हागोन 1,55,919 बे जोंहा टोटल इंटरेस्ट बे नोंनि इनभेस्टमेन्ट नङा बेखौ मिथिना लानो जाबाय बे इंटरेस्ट नोंनि बे इनभेस्टमेन्टनि सायाव बे मोनसे इंटरेस्ट दा बिनिफ्राय बेसेबां टोटल मेजरिटी जानाय समाव नोंथाङा बेसेबां फैसाखौ मोनहैनो हागोन 2,30,919 रांखौ मोनहैनो हागोन बेसेबां मेजरिटी यारा बेसेबां जाहैगोन 2045 आव जाहैगोन बेखौ बेहाय बुंदों दा बे मेजरिटी यारा मानि थाखाय बेबायदि फैदों मानो होनोबा आङो दायो बे स्किमनि थाखाय नैबे देग्लाय बोसोरावसो एप्लाइ खालामदों दा बिनि थाखाय बेबायदि जोंहा मेजरिटी यारा माब्ला जागोन 2045 आव जाहैगोन बेबादिनो नोंथांमोननि सायाव सोनारसिगोन फैसाखौथ' नोङो बोसोराव 250 निफ्राय दोननो हायो नाथायबा जोबोद मोजां जागोन जायफोर नोंथांमोना बोसोरावसो दोननांगौ नालाय बोसोराव जुदि नोङो 250 ल' दोनोबा बेसेबां रां नोङो मोनहैनो हानो 20 बोसोर जानायनि उनाव बे हिनजावसा गथ'आलाय दा बेनिखायनो जुदि हिनजावसा गथ'नि नामाव नोङो हमना ला खमथारबाबो 5,000 दोनोबाबो बेसेबां फैसा जाहैगोन आं बेखौ नोंथांमोननिसिम खोन्थाखाबाय 2,30,000 नि बारा जाहैखायो जुदि बोसोराव सोरबाफोर सानदोंबा 10,000 रां दोननो होमबाथ' जोबोद मोजां बेयो जोबोद बुरजा फैसा जाहैगोन बेसेबां जाहैगोन बेखौबो खोन्थाहरगोन नोंथांमोना नायगोन देग्लाय बोसोराव जेनेबा एप्लाइ खालामनानै नोङो माबायोबा 10,000 रां माबायोबा बोसोराव दोनोबा बे हिनजावसा गथ'नि नामाव बे सुकन्या समृद्धि योजना बे एकाउन्टनि गेजेरजों अब्ला 15 बोसोराव बिनि फैसाया बेसेबां जागोन नोंनि इनभेस्टमेन्टआ बेसेबां जागोन 1,50,000 रां जागोन बिनिफ्राय बे फैसायाव नोङो बेसेबां टोटल इंटरेस्ट मोननो हागोन 3,11,839 रुपिस मोननो हागोन मेजरिटी यारा देग्लाय बोसोराव एप्लाइ खालामबा 2045 आव मेजरिटी यारा जाहैगोन बिनिफ्राय मेजरिटी भेलुआ बेसेबांनो 4,000 माने मेजरिटी जानाय समाव नोंथाङा बे हिनजावसा गथ'आ बेसेबां फैसा मोनहैनो हागोन 4,61,839 रुपिस मोनहैनो हागोन जुदि बोसोरावसो 10,000 रां दोनोबा दा बेखौ आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जाबाय दा नोंथांमोननि सायावसो डिपेन्ड जासिगोन खमसे खम 250 निफ्राय दोननो हायो बिनिफ्राय बेसेबां बारा 1,50,000 नोंथांमोना दोननो हायो बोसोरसेयाव दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना 3,000 दोननो हायो बोसोराव दोनबानो जाबाय हिनजावसा गथ'नि नामाव जाहाथे जेब्ला बिथाङा हिनजावसा गथ'आ 2 बोसोर जायो अब्ला बिथाङा बे माखासे फैसाखौ मोननो हानानै फरायनायाव एबा जायखिजाया खामानियाव बिथाङा माने मुलाम्फाखौ लाहैनो हायो नोंथांमोनाबो माने जायफोर पेरेन्ट्सफोर नोंथांमोना दोननानै होनो हायोबा जोबोद मोजां खामानियाव जाहैगोन 2 बोसोर समावथ' फरायफुनाय सम जाहैयो नालाय दा बेनिखायनो एसे दोननानै होयोबा मोजां जागोन होननानै आं सानो दा बे स्किमनि बागै नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानदोंबा पोस्ट अफिसाव नङाबा जायखिजाया बेंकआव थांबानो जाबाय पाब्लिक बैंक माने गभर्नमेन्ट बैंक नङाबा जायखिजाया प्राइभेट सेक्टर बेंकआ मा बेंक बेखौथ' खोन्थाहरखाबाय बेहाय थांनानै नोंथांमोना एप्लाइखौ खालामहैबानो जाबाय एबा अपेनखौ नोंथांमोना खालामहैबानो जाबाय मा डकुमेन्ट्स नांगौ बेनि बागै आं खोन्थाहरजोबखाबाय दा बेफोर स्किमनि बागै एबा बे स्किमनि बागै माखौबा मोनसेफोर बुजियाखैबा नोंथांमोना भिडिअ कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन बिनिफ्राय बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबनोबो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे गासिबो मानसिफोरा बे स्किमनि बागै मिथिनो हायो दा बे भिडिअआ बेखिनियानोमोन चेनेलाव गोदानै फैदोंमोन नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो भिडिअखौ मोननो हायो गोजोन्थों